खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुआ मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एगार खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसोरनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगौ आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनि नेयाव ख्याल लाथारनांगौ जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दङ जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो बिसोरो मा होनो बेखौ बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव थ' देट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तारिका दोङो बे बिराद तारिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदो मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों बेखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहेरनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो थ' हिसाबै मोनसे फेस खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया थ' बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दे बुंनायानो इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो जोङो मिथियो खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा जोङो मासे सिटिसो जों माने एम्फौ मोस्रोमसो जोंनि बाथ्राखौ सोर लागोन सोर गनायगोन जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन जोङो सैमा सोंनाय रखम भाव सोंबाय थानांगौ बेकार सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन जोंनि बाथ्रा बुंनाय बिदिसो नङा थ' टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबि नांगौ आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थायो आंना दा रागा जोंबा माखौ लांलायनांगोन बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया जोङो बर' हारिजों हारि एदावलायबाय थाबाय इनि खिथौखौ थुलायलायबाय थाबाय एख' लाब गैया जोङो डेभेलप लाबोनो बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन इतियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन देट्स वाइ जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ जोंनि हारि जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेजआव बिदि बानायनायखौ बुंनो हागौ हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो माबा माबि बिदि बुंनो